खुलुमबाय। बे गासै मोनथाय इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों आरो खनसेबाव खुलुमनाय जासियो। खुलुमबाय। अब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो सावरायनि। इसोरनि बोसोनखौ जोङो इसोरनो सोलोंगोन, इसोरनिफ्राय मोननांगौ जे बान्था दङ बे बान्थाखौ जों मोननो हागोन। अब्ला आङो दिनैनि बोसोनखौ आङो फरायगारनाल' होगोन। नोंथांमोनाबो माने गावसोरनो फरायनानै बुजिखागोन। बेनिखायनो आङो बाइबेल थरखौल' आङो बोर लानानै फरायथिनानै होनोसै। आं बिजिरनाय नङा, नोंथांमोनानो गावसोरनो बिजिरदो। आरो फरायलांनायाव माबाफोर गोरोन्थि जालाङोब्ला अननानै आंखौ निमाहा खालाम। दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय माथाइनि 5 बालाब 21 सिरिनिफ्राय लानानै 24 सिरिसिम। गाहाम माथाइनि 5 बालाब 21 सिरिनिफ्राय लानानै 24 सिरिसिम। आं फरायनोसै सुनि मुङै। बेयाव बेबायदि लिरनाय दङ, मानसि सिथारनाय आरो बोराबनायनि बिसय। नोंसोरो खोनाबाय, गोदोनो बेफोरखौ मानसिफोरनो फोरोंदोंमोन, नोङो मानसि दासिथार, मानसि सिथारग्राया बिसारनि दायाव गोग्लैगोन। नाथाय दा आं नोंसोरखौ होनो, गावनि बिदा फंबायखौ नाङा फाङा बोराबग्रा साफ्रोमबो बिसारनि दायाव गोग्लैगोन। आरो गावनि बिदा फंबायखौ नै आदुवा होनग्राया फारिया-लरियाफोरनो ज' जानायनि दायाव गोग्लैगोन। आरो गोबोर होनग्राया नोरखोनि अरनि दायाव गोग्लैगोन। नोङो नोंनि इसोरनो बावगोन मुवाखौ बिन्दोआव बावनोसैयाव गोसोखांब्ला नोंनि बिदा फंबायहा नोंनि जेंना माबा दं होननानै, अब्ला बिन्दोनि सिगाङाव नोंनि बावगोन मुवाखौ गालां आरो थांनानै नोंनि बिदा फंबायजों बेंलायहैग्रो। बिनि उनावसो नोंनि बावगोन मुवाखौ बावहै। जिसु ख्रिस्ट'नि मुङै आमेन। आङो इसोरनि बोसोनखौ दहायनो आङो बुंलांखादों। आङो बिजिरनाय नङा, नोंथांमोनानो फरायनानै बुजिखागोन। आरो नोंथांमोनानो गावसोरनो बिजिरदो। आरो नोंथांमोना बे फरायलांनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला अननानै आंखौ निमाहा खालाम। आरो लोगोसे आङो नोंथांखौ खावलायनो सानदों, अननानै नोंथाङा बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला एबा इसोरनि रायजोआव आवग्रिहैनो थाखाय नोंथाङाबो थांखिब्ला, अननानै नोंथाङा भिडिअखौ नायगासिनो दङब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। जिसुआ बाख्नायजाथोंसै। गोजोन्थों।